बयबो मोनथिगौ 18 बोसोर बैसोनि सिगां जुलि जायोब्ला आयेन बेरेखा जायो होननानै नाथाय बे आयेनखौ सिगांनिफ्राय एक्सन लाबालासिनो दासो एक्सन लानाया जोबोद दुखुनांथाव आरो बे गनायथाव जायाखै। सिगांनिफ्राय आयेन दं होननानै बे आयेनखौ एक्सन लायोमोनब्ला दिनै बेफोरबायदि जुलि जानानै गथ' गथाय मोननानै संसार जानायसिम जाफैनाय नङामोन। बै समावनो जुदि आयेननि बेरेखा जादों होननानै जुदि बेफोरबायदि केस रेजिस्टार जालायनाय केस होलायनायखौनो जुदि बोखालायाखैब्ला दिनैसो जुदि बे केसखौ एक्सन लाफैयोब्ला बेसे दुखुनांथाव आरो बे बोरै गनायथाव। गोबाङानो सानदों नङा होमबा बे जोबोद मोजां जादों जोबोद बाख्नायजाथाव खामानि होननानै नाय 2023 मायथाइनिफ्रायसो बेखौ गोख्रोङै आयेनखौ खालामफिननांगौमोन। सिगां जि जालांबाय जालांबाय जानानै थांबाय बेखौ दोननांसिगौमोन। मानो होनबा बेफोरबायदि आयेन बेरेखा जुलि जानाय गोबां दं। गोदोनिफ्राय हमोब्ला महात्मा गान्धी मोना बेसे बोसोराव जुलि जानाय नोंथांमोना मोनथियोब्ला जोबोद आश्चर्य जागोन। 15 बोसोरनि गाहायाव जुलि जानाय महात्मा गान्धी मोना आरो खोनानो मोनदों भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया जेब्ला जुलि जायो बै समाव बिनि बिसिया 17 बोसोरल'सोमोननो। बे आं बुंनाय राव नङा, बेखौ गिदिर गिदिर राजखान्थिगिरिफ्रानो बुंदों आरो एडभकेटफोरानोबो बुंदों। अब्ला बैसोनि फारसे मा बुंगोन? बे आयेनखौ नंगौ जोंबो मानिदों जोंबो मोजां मोनदों आरो बे आयेना दंखायो होनना जोंबो सानदों। नाथाय आयेन दं होननानै आयेनखौ जुदि एक्सन लायाब्ला सोर मानिनो? दिनै आयेन दं होननानै सोरबाया सोरखौबा बुथारनो गारदोंब्ला सोरबाया दंफां दाननाया आयेन बेरेखा होननानै दंफां दाननानै फाननो गारदोंना? आयेन दं। आयेन दं होननानै दिनै सोरबा रां जाखुमायालासिनो थादोंना? सोरबाया आयेन बेरेखा होननानै माबा मोनसे आयेन बेरेखा खामानिखौ मावालासिनो थादोंना? थायाखै। बे आयेनखौ जुदि एक्सन लाबाय थायोब्ला रावबो मावनाय नङा। मोनसे बोसोराव एक्सन लानानै मोनसे बोसोराव लायाब्ला बेलाय मा? आरो दादों आयेनखौ दानानैल' ज्राब दोननानै एक्सन लायालासिनो दोनबाय थायोब्ला सोर मानिनो? नङा होमबा? ओरैनोथ' मानिनाय नङा, एक्सन लानांगोन। बयबोथ' ओरैनोथ' माने आयेननि बेरेखा खामानि मावनि होननाथ' मावाखै नङा होमबा? सोरबा माबा मोनसे जाहोनाव उन्दै बैसोआव जुलि जादों नङा होमबा? बेखौ जों गाव गावनो बुजिलायनांगोन। नेक्स्टआव जों जेन बेफोरबायदि जानाङा होननानै गोख्रों आयेन दानानै होयोबा जोबोद गोजोननाय मोनगौमोन आरो बयबो मोजां मोनगौमोन। बयनिबो गोसोआव गोजोननाय थागौमोन। दिनै बेफोरबायदि हालाय हाफाय जानाय नङामोन। दिनै बेफोरबायदि दुखु दाहाखौ सहायनांनाय नङामोन। नंगौ बे आयेन बेरेखा। आयेन बेरेखा होननानै बयबो मानियालासिनो थायाखै, थादों मानिदों। नाथाय गोबां जाहोननि थाखाय उन्दै बैसोआव जुलि खालामहोनो गोनां जादों। उन्दै बैसोआव जबरदस्ति जुलि होनो गोनां जादों। इयुनखौ साननानै मा इयुन? आं नोंथांमोननो खोन्थानि। उन्दै बैसोआव जुलि जानाया गोबां जाहोन थायो। बे मोनसे जाहोन आं नोंथांमोननो खोन्थानि। हमना ला सोरबा सेंग्राया सोरबा सिख्लाजों एबा सोरबा सिख्लाया सोरबा सेंग्राजों बरनाम जाबाय, दावराव जाबाय, भिडिअ भाइरेल जाबाय, फट' भाइरेल जाबाय, गाज्रि मुंसु जाबाय, गाज्रि माने सोंखारि जाबाय, माबा मोनसे भुलनि थाखाय माबा मोनसे गोरोन्थिनि थाखाय बरनाम जाबाय, दावराव दावसि जाबाय। अब्ला बिमा बिफाया सानगोन, अब्ला जाथि बंस'आ सानगोन, गामिनि रायजो राजाफ्रा सानगोन बे सेंग्रानोनो होनांसिगोन, बे सिख्लाखौ बेनोनो होनांसिगोन, इयुनाव बे सिख्लाया बरबाद जागोन, बे सिख्लाखौ रावबो जुलि लानाय नङा होननानै गामिनि रायजो राजाफ्रा न'खरनि सुबुंफोरा साननानै जबरदस्ति जुलि होनो माबा आखायाव लायो एबा थांखि लायो। बेफोरबायदि गोबां गोरोन्थि मावबोनायखौ जों नुनो मोनदों। आं बुंदों गावबा गावनि खाफालखौ साननानै ला। मोनसे गुबुन बरनामा गुबुन मोनसे बे जुलि जानो बाध्यथा खालामनाय बरनामा बेलेग। बे गाज्रि बरनाम। बे गाज्रि बरनामखौ नोंथांमोना आं फारि फारि खोन्थालायनो नांला। नोंथांमोना मोनथिखासिगौ। गाज्रि बरनाम जायोब्ला सानो बिमा बिफाया आंनि फिसाजोखौ रावबो लानाय नंला, आंनि फिसालाया बरनाम जाबाय बे सिख्लाजों, बे सिख्लाखौ मोनाबाबो गुबुनखौ मोननाय नंला होनना साननायावनो दिनै बेफोरबायदि उन्दै बैसोआवब्लाबो माने जुलि होयो रायजो राजाफ्रा। बे जोबोद गोरोन्थि। आं बुंदों सोरबा सोरजोंबा बरनाम जानायनि उनाव, सोरबा सोरजोंबा भिडिअ भाइरेल जानायनि उनाव, सोरजोंबा माने गाज्रि बरनाम मोननायनि उनाव बे सिख्लाया बे सेंग्राया उनाव हौवा मोननाय नङा, उनाव रावखौबो मोननाय नङा, रावबो लांनाय नङा, बे साननायखौ ज्राब गार। बेफोरबायदि बरनाम जानाय, बेफोरबायदि भिडिअ भाइरेल जानाय सिख्ला एबा सेंग्राफ्रा रावबो एसेबां माने 100आव 100 बोरायनानै थैनाङाखै, बुरैनानै थैनाङाखै, बुरैनानै बोरायनानै थानाङाखै। दा बिब्दि बुंनानै जे बरनाम जानांगौ, बरनाम जाब्लाबो हौवा मोनो, बरनाम जाब्लाबो हिनजाव मोनो, बेखौनो आं बुंनो थाखाय गावबा गावनि खाफाल। नाथाय आं बेखौसो बुंदों जे उन्दै बैसोआव जायफोरखौ माने बेफोरबायदि बरनाम जाबाय होननानै जबरदस्ति हाबा होलायो बेखौसो आं बुंदों। ओंखायनो नोंथांमोना सानै हयै खामानिखौ माव।
उन्दै बैसोआव जुलि जानाया मोनसे क्राइम, मोनसे बे पक्स' आयेनाव गोग्लैयो होननानै गोबाङानो बुंदों नङा होमबा? बे जुदि मोनसे क्राइमब्ला, बेबो मोनसे क्राइमब्ला, अब्ला बेबो क्राइम जागोन। मायो? मालायनि हिनजाव गोनां हौवाखौ बमब्रायना लानाय, मालायनि हिनजाव गोनां गथ' गथाय गोनां बेफोरखौ बमब्रायनानै लानाय, मालायनि हिनजावखौ लानानै खारनाय, सोरबा बिमा बिफाया एबा सोरबा हिनजावा सोरबा बिफाया उन्दै गथ' आहार गारै गथ'खौ, उन्दै बैसोनि गथ' गथायखौ गारनानै खारनाय, गुबुन हौवाजों गुबुन हिनजावजों, बे मोनसे क्राइम नंगौना नङा? बेबोथ' मोनसे क्राइम। प्रटेक्शन अफ चिल्ड्रेन माखौ बुंदों? पक्स' बे आयेन मोननैखौ दोनबाय आं, खिन्थु प्रटेक्शन अफ चिल्ड्रेन POC आथ' गोग्लैथारो, बेथ' पक्स'आवनो गोग्लैबाय। अब्ला मालायनि हिनजावखौ लाना खारनायखौ आयेन बिरुद्धि होननानै जुदि हमाब्ला, मालायनि हिनजाव गोनां हौवाखौ बमब्रायनानै लानाया बे जुदि आयेन बेरेखा नङाब्ला, अब्ला 18 बोसोरनियाल' बोरै आयेन बेरेखा जानो? बेबोथ' मोनसे आयेन बेरेखा, माने चिल्ड्रेन प्रटेक्शन अफ चिल्ड्रेन नङा होमबा? 18 बोसोर बैसोनि सिगाङा माने चिल्ड्रेनाव गोग्लैयो, उन्दैयाव गोग्लैयो, माने सिख्ला बैसोआव गोग्लैया। अब्ला बे उन्दै बैसोनि प्रटेक्शन, अब्ला बै बिमा बिफाया, बै सोरबा हिनजावा गावनि उन्दै आहार गारै गथ'खौ गारनानै खारदों, उन्दै हिनजावसाखौ गारनानै खारदों, बे मोनसे क्राइम नंगौना नङा? बेबो मोनसे क्राइम। बिसोरखौबो हमनांगौ, बिसोरनि थाखायबो आयेन दानांगौ नङा होमबा? सोरबाया सानगोन बेफोर मानो पक्स'आव गोग्लैनाय? गोग्लैया, बे पक्स'आव गोग्लैया होननानै ना सोरबाया सानगोन। प्रटेक्शन अफ चिल्ड्रेन माखौ बुंदों? सोरबा हिनजावा सोरनिबा बिसि गोनां हौवाखौ बमब्रायनानै लादों, सोरबा सेंग्रा एबा सोरबा फिसाया एबा सोरबा हौवाया मालायनि हौवा गोनां हिनजावखौ बमब्रायनानै लादों। बेयाव मा जादों? उन्दै गथ'फ्रा आलाय सिलाय जाना जायाखै? आहार गारै गथ'आ बिमानि थाखाय आलाय सिलाय जानांगोन ना जानाङाखै? गोदाव सोराव जानांगोन ना जानाङाखै? बे मोनसे आयेन जानांगौ जे आयेन बेरेखा होननानै, बेफोरबायदि खामानिया आयेन बेरेखा होननानै जुदि आयेन दानानै होयो, अब्ला बेफोरबायदि मालायनि हिनजावखौ दोनखारनाय, मालायनि हिनजावखौ लानानै खारनाय, बेफोरबायदि मालायनि गोजोन संसारखौ सेफायनानै होनाय, हौवा थासेयावबो हिनजाव थासेयावबो, दा बेफोरबायदिया मोनसे आयेन बेरेखा जायोब्ला एसे खमायगौमोन नङा होमबा? खमायगोन। बेफोर खामानिया, आंनि बुंनायखौ गाज्रि मोननो नाङा। बेफोरबायदि गोबां जाहोन थायो, सोरबा हौवा हिनजाव गारलायनायाबो गोबां जाहोन थायो, खिन्थु आं बेफोरखौ फारसेनिफ्राय बुंनो थाखाय जास्ट आं बेखौ बुंदों जे बेफोरबायदि खायफा जाहोन गैयालासिनो खारनाय, बेफोरखौसो बुंदों आं, बैसोरखौसो बुंदों आङो। जाहोन गैयालासिनो गावनि गथ' गथायखौ माने गारनानै खारो, देहानि गोजोननायनि थाखायल' नङा होमबा? आहार गारै गथ'खौबो गोबाङानो गारनानै थाङो नङा होमबा? बेफोर मोनसे प्रटेक्शन अफ चिल्ड्रेननि थाखाय बेफोरबायदि आयेन बेरेखा खालामनानै होयोब्ला जानांगौ बेफोरबायदि मालायनि हिनजावखौ लाना खारलायनाय, मालायनि हौवाखौ बमब्रायनानै लानाय, मालायनि हिनजावखौ बमब्रायनानै लानाय, गथ' गथाय गारनानै खारनाय, बेफोरो गोमालांगोन आरो आयेन बेरेखा होनोब्ला बे खमायगोन। आंनि बुंनायखौ गाज्रि मोननो नाङा। आं रावखौबो थांखिनानै बुङाखै, आं गोबां बाथ्रा बुंबाय। आंनि बुंनायाव मोनसे गोरोन्थि जायोबा नोंथांमोना निमाहा हो। आं बेफोरबायदिनो गोबां बाथ्रा बुङो, सोरबाया सानो बेसेबां गोरों गोरानि खोथा नङा। सासे मानसिया जौ फाग्लायानो जा, सोरबा सासे गाज्रि सुबुङानो जा, गियान होयोब्ला बे गियाना सैथो नंगौना नङा, बे गियाना नंगौ मोजां नंगौना नङा, बेखौसो साननांगोन नङा होमबा? जोङो सिगांनिफ्राय जिबायदि फरायबोदोंमोन, बै समाव जोंनि मास्टारफोरा, जोंनि टिचारफोरा जौ फाग्लामोन, जौ लोङोमोन, हटेलफोराव जौ लोङोमोन, अब्लाबो जों बैसोरनि गियानखौ लादों, बैसोरनि फोरोंनायखौ जों लादों। अब्ला साननानै नायदो, जुदि बै समाव जोङो फरायनाय समाव बे जौ फाग्ला, बे गाज्रि होननानै जुदि जों बिसोरनि फोरोंनायखौ गोसोआव लायामोनब्ला, दिनै बिसोरनि फोरोंनायखौ, बिसोरनि गियान होनायखौ जों लायामोनब्ला, दिनै जोंबो बेफोरबायदि जि रोंदों बेखौबो रोंनाय नङामोन, दिनै अ आबो रोंनाय नङामोन, ABCD बेफोरबायदि जि रोंदों फरायनो नङा होमबा? फरायनायजोंसो खोथा नङा होमबा? गियान जि मोनदों, एसे एनैबाबो आरजिनो हादों, बेफोरखौ जों मोननाय नङामोन। ओंखायनो बुंदों, सोरबा सासेया माबा मोनसे गियान, माबा मोनसे इनफरमेसन, माबा मोनसे जुदि मटिभेसन भिडिअ होयोब्ला नोंथांमोना गोसो होनानै खोनासं जे बेबायदि बाथ्रा बुंनाया नंगौ ना नङा। दिनै भिडिअआ एसेनोसै, नोंथांमोना नेक्स्ट भिडिअखौ नायनो थाखाय गोजोन्थों।